खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' हेल्थ टिप्स चेनेलाव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव माब्लाबा मोदोमाव खामनाय जायोब्ला आलौनायखौ खम खालामनो आरो दागोनिफ्राय बारग'नो थाखाय गारायाव थाबैनो मा फुननांगौ बेनि मोनब्रै नखरारि राहानि बागै भिडिअ लानानै फैदों। फैदो दानिया भिडिअखौ जागायदिनि। खामनायनि सायाव मा बाहायनांगौ? बे मोनब्रै नखरारि राहाया बिगुराव जेबो दाग गैयालासेनो गोख्रैनो रैखा होयो। गोबां समावनो ओंखाम संनाय समाव आरो बायदिसिना गोबां खामानिफोराव नोंनि आखाइया खामो। बेबादि थासारियाव आलौनायखौ खम खालामनो आरो दागोनिफ्राय बारग'नो थाखाय गारायाव थाबैनो मा फुननांगौ? फै नैबे भिडिअआव मिथिनि। आइजोफोरनि थाखाय ओंखाम संग्रायाव खामानि मावनाय समाव खामनाया सरासनस्रा। सम सम उखुन्दै साफा खालामनाय समाव आखाइया गोरोन्थियै गुदुं बासनाव नाङो। बेबादि थासारियाव सुबुंफोरा सरासनस्रायै खामनायखौ खमायनो थाखाय दै एबा टुथपेस्ट बाहायो, नाथाय बेफोर जोंनि बिगुरखौ खहा खालामनो हागौ। खामनायखौ होबथानो थाखाय गोबां दोरोङारि राहाफोरबो दं, जाय बिगुरखौ जेबो खहा खालामा। आयुर्वेदाव खामनायखौ दह बुंनाय जायो। आयुर्वेदाव खामनायनि अबस्थाखौ मोनथाम बाहागोआव राननाय जादों। गिबि अबस्थायाव बिगुरनि गोजौनि थोरफोखौल' गोहोम खोख्लैयो, जेराव नैथि अबस्थायाव गोजौनि आरो सिंनि मोन्नैबो थोरफोआ गोहोम गोग्लैयो आरो थामथि अबस्थायाव जोबोद गोब्राब, जेराव खामनाया बेगेंसिम सौहैयो। थामथि अबस्थायाव फाहामथाय होनायनि उनावसो रैखा मोननो हायो, नाथाय गिबि थासारियाव खामनायनि फाहामथायखौ न'आवनो फाहामनो हायो। गोहोम गोग्लैनाय जायगायाव खामनायनिफ्राय रैखा मोननो थाखाय मा एप्लाइ खालामनांगौ? सेथियाव दङ एल'भेरा। खामनायनिफ्राय रैखा मोननो थाखाय गोबां आयुर्वेदिक राहा दं। बे थांखिनि थाखाय गोहोम गोग्लैनाय जायगायाव एल'भेराखौ बाहायनो हायो। एल'भेराया मोनसे गुसु गोहोम होयो आरो खामनायनि जाहोनाव जानाय बुनायखौ होबथायो। बेखौ खामनायनि सायाव सानसेयाव खेबनै एबा खेबथाम बाहायनो हायो। बेयो खामनायनिफ्राय सोमजिनाय दागोखौ होबथानायाव मदद खालामो। नैथियाव दङ हालदै आरो निमनि पेस्ट। खामनायनि बेलायाव हालदै आरो निमनि पेस्ट लागायनायाबो मोजां मोनगोन। हालदै आरो निम बिलाइखौ उननानै पेस्ट बानायना ला आरो गोहोम गोग्लैनाय जायगायाव फुननानै ला। बेयो दागो जानायखौ होबथागोन आरो खहा गोनां बेक्टेरिया गोसारनायनि खैफोदखौ खम खालामगोन। थामथियाव दङ गुसु दै। गुसु दै बाहायनाया खामनायाव गोबां आराम होयो। खामनाय जायोब्ला गोहोम गोग्लैनाय जायगाखौ गुसु दैजों सोमना होनांगौ। बेयो खामनायखौ खम खालामगोन आरो देहानि बिदुंनिफ्राय रैखा मोनगोन। बरफ बाहायनायनिफ्राय गोजानाव था, मानोना बेयो गाराय सोमजिनायनि जाथावना बांहोयो। ब्रैथियाव दङ नारिखल आरो खरफुर। नारिखल आरो खरफुर बाहायनाया आलौनाय आरो दागोफोरखौ होबथानायाव मदद होनो हागौ। बेनि थाखाय मोनसे खरफुर टेब्लेटखौ सामुससे नारिखल थावजों गलायना गोहोम गोग्लैनाय जायगायाव बाहाय। बेयो बिगुरखौ मोजाङै मोजां खालामनायाव मदद खालामो आरो दागो सोमजिनायनिफ्राय होबथायो। अब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो जोब्बाय। एसेनोसै, गोजोन्थों।